Visakhapatnam मोनफैबाय नै ट्रेना मानसिफोरना नोगोद भिरखा नोगोद भिर फैबायबो नै लाइनखौनो बुंनो हाया नोगोद लाइनखा Visakhapatnam दामनि फानोथाय ओंखामफोरखौ मोनथिला इडलि दसानो मामानो नायनो मा मा दं सफैबाय एबार माबासिम मा होनो बरमपुर मोनफैबाय बरमपुर खालामदों ओरैजाय नै मानसिफोरा बिराद दंखायो स्टेशना बिराद गोजानावसो थाखायो जोंनि बेसेबांबा गोजानावसो स्टेशना खाना गरम एकदम खाना गरम बेसेबांबा गोजान आंनि दाब्बाया बेनो नै B1 जेनेरेल दाब्बा बर' मोनखाबाय नै गोजौखा बै साइनबर्ड बरमपुर रेलवे स्टेशन जा दावरावखालै नायजाखाया बरमपुर रेलवे स्टेशन मानसि दासो मेनाबो इउसावबायना ओंखायनो जोंना ओरैजाय खम नुयो मानसिफोरखौ नायदो नै ओरैजाय मानसिफोरा नायदो ओरैजाय लाइन ओरैजाय फुरा सिंथिं दंजोबो ओरैजायबो नै आंनि मानसिखौ बेथ' जेनेरेल दाब्बा बे जेनेरेल दाब्बायावनो नोगोद दंखायो मानसिफोरानो थिगनो गरायघाट मोनफैबाय दा गरायघाट डबल माछ भात डबल अंडा बिरयानी डबल माछ भात डबल अंडा बिरयानी 60 रुपया खाना गरम 60 टाका बिरयानी ने केजि 60 टाका बिरयानी गरायघाट जंक्शन बियो नै ओरै फुल गरायघाट जंक्शन बियो ओरै जेनेरेल दाब्बा बियो फुल जेनेरेल दाब्बा नैबे गरायघाट रोड जंक्शन डबल माछ भात ने खोल के देखो इसका मछली का अंदर एक ही पीस रहेगा उसका अंदर कुछ भी नहीं है गरायघाट जंक्शन Bilema B2 एकदम जेनेरेल दाब्बायाव मानसियानो जोबखाया आरोना मानसियानो मानसिखा फाग्लासो मानसियानो मानसि गोजा जेनेरेल दाब्बायाव गासिबो सब मानसि एकदम जोंना खर' गुदियावनो गोग्लैदों फाग्लासो खारसिगोन हुसेल होबाय खारसिगोन हुसेल होबाय खारसिगोन नै जंक्शननि नामा बेनो गरायघाट जंक्शन थांसिगोन दा जोङो ट्रेनखौथ' नुहुरजोबा नै मानसिफोर नायदो सेस माबा गोजाखा ओरैनो फुलखा गासिबो सिन्दानि बिरयानी मछली खाना माछ भात 40 टाकानि आन्डा बिरयानी नोलै मा बुस्थु बे खोब डेन्जार दौराय खारसिगोन जोंना खारसिगोन
खारसिगोन जल्दी बंद नहीं करने का यार, दूसरा आदमी भी आ सकता है, थोड़ी मत कीजिए, सभी आदमी आ सकते। वीडियो करना है। हाँ, इधर मालगाड़ी, कोयला गाड़ी है, कोयला गाड़ी, सब कोयला गाड़ी है। एक कौन सा बिहार में लेके जा रहे हैं, तो शायद बिहार में लेके जा रहे होगा ये मटेरियल। इसका आगे में भी मुंडी रखा होगा ना, शायद ना पीछे में रखा होगा। नहीं है, सिंगल है। बहुत बढ़िया है। मोबाइल से कनेक्ट किया। हाँ, वो पार्सल लेके जा रहे, गाड़ी करने के लिए लेके जा रहे हो आगे पार्सल, मालगाड़ी। हमारा तो चल रहा है अभी बढ़िया से। इसमें आदमी कम था, बहुत कम आदमी, बहुत कम था इधर, इतना आदमी नहीं। हाँ, डबल मुंडी लेके गया वो लोग, डबल मुंडी, डबल इंजन किया है वो लोग, आगे में एक पीछे में एक। हैंडल का इसका स्क्रू गुम हो गया यार। बहुत बढ़िया से निकल रहा है। हाँ, बेंगलोर तो निकलेगा, बेंगलोर तो ये मोबाइल डाल रहे हैं सिले बोने के लिए, स्लिप के लिए डाल रहे हो। जाऊंगा रे अभी अंदर। जाखांबाय? हाँ? गोथाव? बिसोरबो जादों नामा? गावरि मोनाबो? गावरियाबो जादों? नोंहा बिदि जिरायथ'दो नोंनि जायगायाव। फैनायखौ नाय। हाय, वेलकाम लोगोफोर, दा मोनबाय आङो उड़िसा। दा मोनफैबाय नै उड़िसानि प्लेटफर्माव मोनफैबाय। नै ट्रेना जोंना बेनो गोलाव, बे प्लेटफर्म एरियानि गोलावथार। गोलावथार आरोना, डाइरेक्ट सहैसिगोन दा भुवनेश्वर। बेसेबांबा गोलाव ओरै नुजोबहरानो, फेस क्लियार थाखायो। मानसि गैयालै बिराद खम, बहुत खम मानसिफ्रानो। फ्रि, पुरा फ्रि, बेयाव टेनसन गैया, खमथार। दङ मानसिफोर, दस्रा स्टेसनाव फुल जायो, बेयाव खमथार, बहुत खम बेयाव प्लेटफर्म।